बाबावै सुवाद अमा राजाया मा एसे गिदिर न' लुखोब्रा मैदेर थाजालायनाय मालाय थफिराम लाजियाखै नामा नों मालायनि न' सिङाव बिदि ट्राप हाबफैनो बाबावै माबायदि होनथारोलै बियो अमा राजाया लाजिनांगौब्रा थफिराम मालायनि न' सिङाव बेफोरबायदि ट्राप हाबफैनो नाङा मिथिबाय ओमफ्राय मानो फैदोंमोन बाबावै अमा राजा लिडार जानो मोननायखाय अहंकारियाबो बिराद बुरजा जाबाय माथो नोंना मा नों आंनि अहंकारखौबो सुलायलायदों होमबा माथो नंदों नों अमा राजा नै बे थफिरामखौ नोंनि अहंकारखौ आं सानफ्रामबो सुबाय थायोब्रा आरो सानफा एफा नोंनि अहंकारा बांलांगासिनो ओइ बारा बुंनालै दानो नङाबा मिउजिकेल कुइसनखौ सोंगोन आं मा मिउजिकेल कुइसन ब्रा सोंनांगौ नामा देलाय सोंलाय मा कुइसन बे आच्छा बारु थाइबानि लारु माला हाबा जागोन नों हा थफिराम माला हाबा खालामगोन नों बुं माला हाबा खालामगोन नों आंखौ मा सोंनाय जादों बेलाय अब्लालाय मा खिथुनो आंखौ माला हाबा जागोन माला हाबा खालामगोन होननानै मानो सोंनांगौ जाखो नोंलाय दिनैनिफ्राय जुदि बेफोरबायदि सोंबावोब्लाना जायनो सोङो बेखौनो हाबा खालामगोन हौवाबाबो हिनजावबाबो मिथिबायना नोंसोरबो ओइ मूर्ख जिराय मा गसंबाय थाखो बाबावै बिराद सनमान होथारबाय माथो नोंलाय आंखौलाय उपाय गैया सुथुरबाबो न'आव फैबाय जेब्ला जिरायनो होखानांसिगोन आरो जिरायनो मोनदों होननानै दा बिसनायावबो उन्दुनो दा लुबैखा हाय थफिराम नै साहा लोंदो आइला बे दाउदैया दिनैसिमबो आंनो साहा फुदुंना होफैयाखै थफिराम मूर्खनोसो होफैबाय नायो नै थफिराम साहा लोंदो थेंक इउलै दाउदै मा बियो दाउदै मा खान्थालाथा सिथाबनायफोरबायदि बांद्राय खान्थालाथा बायदि सिथाबोबा केरासिनजों ओरैबायदि जिगाब लाना हुख'गोन आं मिथिबाय बाबावै बिनानावखौनो बेफोरबायदि रायो नङा अमा राजा साहा मोनलोंदों सिरि सिरि लोंबानो जाबाय साला आंना बिनानावा थफिरामनो साहा फुदुंना होफैलायदों आरो बेवाइफोराबा मा होफैगोन दा बेवाइफोरा ओंखारफैयाबानो जाबायलै मा बुदुंबाय थाखोब्रा अमा राजा आंबो खोनासंनो देलाय बुंलाय अमा राजा आइला हांग्रोमोनदि मानो ओंखारबोदों नोंलाय र' आं लायनि दा जाम्बि बेफोरबायदि अबस्थायाव बिदि गोजौनिफ्राय हारसिं थाबायबोनाङाब्रा फै लासै लासै अमा राजा बिराद उदै सानाय मोनदोंहाय हस्पिटालावसो थांनांसिगोन खोमा थौ होमबालाय आं लानानै थांसै दानो आलासि गोदान फैसिगोन नामाब्रा अमा राजा औ मानसि सासे बानायबावलायबाय आं अमा राजा माबा लानानै थांदो आंखौ हस्पिटालाव जागोन एसे धैर्य हमथ' दे आलासि गोदान फैसिगोनलाय होमबा एमाव राजानि कमप्लेन लानासो फैदोंमोन आं दे उनाव बुंफैनोसै थफिराम हारसिंसो दङ माथो नोंलाय माथो साहाबो लोंगासिनो औ दाउदैया फुदुंना होफैदों आयो दिनै दाउदैया साहा फुदुंना होफैलायदों होमबा औ दाउदैया आंनो थाखाय साहा फुदुंना होफैलायदों दिनै दे होमबा दाथ' आं ओंखाम संहैनि आरो आं ओंख्रि संगोन नाङा दे आं ओंखामखौबो ओंख्रिखौबो मोननैखौबो संगोन आं ओंख्रिखौ संगोन दे थफसि नाङा दे आं संगोन ओहो थफसि आं संगोन ओहो आं संगोन बाबावै सानैबो आंनि थाखाय दावराव जालायसिगोन नामाब्रा आं संगोन होनखाबायानो ना आं संगोन दे नोंथ' ओंखाम ओंख्रि संनो रोंखाया आं ओंखाम ओंख्रि संनो मोननैखौबो रोंगौ नाथाय बानानैसो सङो आं होमबा नों दिनै बायाखै आं दिनै बायाखै थफिरामनि थाखाय ओंखाम ओंख्रि मोननैखौबो संगोन आं थफिराम आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जादे जागोन दे मोनजाबानो जाबाय थफिराम आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौसो जा लागाव दानाबा आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै ओहो आंसो संगोन सेसलै सानैजों बुलायलायबा हमथानायाव गैथारालां एसे एन्जय खालामनि र' गद' सिख्लाफोरनि उन खारनानै सारा सेन्देल फिथायानो जलायलायोमोन आंना दा नुबाय खाफालाव दंबा ना गोरानाबो बिदै दैयो होननाया सिख्लाफ्रा आंनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनो बेसेबां नांलायलायदों आं संनि नों संनाङा बिदि जालायलायदों साला खाफाला बेफोरबायदिनो थाबाय थाबा हामगौलै ना गोराना बिदिनो बिदै दैबाय थाबा हामगौलै मा होनखो नों दाउस्रि देलाय बालि बाथमिस बोरायखौ गारनानै खारनोसै होनदों आं बेंगालरफोराव आयौ मा मावहैगोन नोंलाय बेंगालराव थांनानै जायखिजाया नों फैसाखौल' हरलाय जेराव मेरावनो थांगोन आं गुजरातफोराव बहाबा तामिलनाडुफोराव मानसिफोराबो माथो गुजरातफोराव तामिलनाडुफोराव जि खामानि मावनो थांसै कम्पानिफोराव बेनिखायनो आंबो थांनोसै आरो मानसिफोरखौ खामानि मावनो थांनाय नुबानो नोंबो थांगोन आरो मोनसे खोथा गोजाननि हाजोखौ बयबो समान नुहुरो
सालनि बे बदतमिज बोराइजों रायजो जानो हालां। बेनिखायनो कम्पानिफोरावसो थांनानै नानि आदार होनाय, बिस्कुटनि पेकेजिं खालामनाय बेफोरखौसो मावहैलाबायनोसै आं। आरो बे बदतमिज बोराइजों इसेबो थानो सुखुलां। हाबे नोंनिसो गोरोन्थि दा, नोंनि गोरोन्थिखौ नोंसो भुगिनांगोन। आंहानोबा मा जानानै दङ आरो बेयाव नोंखौ हेल्प खालामबावनो आं। ओइ दुमफाव, आंनो जायखिजाया फैसा दार हरदो बाल। आं उनाव कम्पानिनिफ्राय मावनानै मोनब्ला नोंनो सोनानै हरफिनगोन एकाउन्टाव। बेफोरथ' उनाव जागोन, नाथाय आंनि आखायाव फैसा थाइसेयानो गैया दा। थगायाखैथ' नों? थगायाखैहाय थगायाखै, फैसा थाइसेबो गैया आंनि आखायाव दा। ओरैनोबा न'खराव बेमार आजार, हस्पिटाल थांलाय फैलाय जागासिनो दङ, आखायावलाय बहा फैसा थानांगौ जाखो? बेनिखायनोथ' भिडिअफोरखौबो थाब थाब लाबोनो हायाखै, गारि गाखोलाय मालाय जागासिनो दङ। आरो भिडिअ बानायनो थाखाय बिराद मोजां थासारि नांगौ जायो, जेराव मेरावनो भिडिअखौ बानायनो हायो बे नङा। ब्लगिंबाथाय जों जेराव मेरावनो ब्लगफोरखौ लानो हायो, नाथाय बेफोरबायदि भिडिअ बानायनो थाखाय जोंनो बिराद निजोम थासारि नांगौ जायो। आरो खायसे खायसेया आंनि फेसबुकफोराव भिडिअ आपल'ड बा फट' होनायफोराव बुंहरबाय थायो बेरायनोखौबा हादों ओमफ्राय भिडिअ लाबोनो हायाखै होननानै। नाथाय मोनसे खोथा, मालाबा दिमागफोरा गोसोफोरा सान्थि नङाब्ला एसे माने बाहेरायाव थांनानैबो दिमागफोरखौ सान्थि खालामनांगौ जायो, अब्ला एसे सेल्फि टेल्फि लानाय जायो आरोना। अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट हरनाङा होननानै आं सानो। आरो आं बांसिनानो गोजाम फट'फोरखौसो रिआपल'ड खालामफिनो दे लोगोफोर। आरो जोबनायाव मोनसे खोथा होनबावनि, आं भिडिअखौ बेक टु बेक आपल'ड होनो हाथ'नाय नङा आरो आं नोंथांमोनखौ नेनानैबो था होननानै बुङा। मानो होनोब्ला आं गावनो मिन्थिया आं माला भिडिअ लाबोगोन। दासान्दि मानो होनोब्ला थासारिया आंना बारा मोजां नङा, थांलाय फैलाय गारि गाखोलु गाखोला जागासिनो दङ दे लोगोफोर। आरो भिडिअनि साउन्ड क्वालिटिखौ नोंथांमोना बारा मोजां खोनायाखै होननानै बुंदों। मानो होनोब्ला आङो आंनि जायगायाव थानानै आं भिडिअ बानायनो मोनाखै, आं बेलेग बेलेग जायगायाव थानानैसो भिडिअ खालामबाय थानाय जायो नालाय, एसे भइस अभार होनायफोरा बारा मोजां जाया। आरो कमेडि भिडिअबो आं दासान्दि लाबोनो हाखानाय नंखाया, मानो होनोब्ला बेफोरबायदि भिडिअ बानायनोबा ना एकदम बिराद मोजां थासारि नांगौ, खाथियाव रावबो थानो मोना आरोना, अब्लासो मोजां जायो भिडिअ बानायनाया। बेनिखायनो नोंथांमोना एसे एडजास्ट खालामनानै थाथ'दो दे। ओइ देहाय बाल, आं कम्पानियाव मावनो थांनो फैसा हरदो ना। है दाउस्रि देलाय, खेबसे गैया होनबा बुजिया नामा नों? एसेबां मोजां बेखेवना खिन्थाब्ला मानो बुजिया नों दाउस्रि देलाय? माथो खालामनो बाल, बोराय हौवाजों हाबा जाना लानानै बेसेबां दुखुआव गोलैना दं आं। बदतमिज बोराया गोदो सिख्ला समाव लाइन मारिनाय समाव जा फैसा होयोमोन आंनो, दा थाइसे थाखानि सेम्पु पेकेटसे बायनोबो फैसाखौनो होआ। मिथिगौ ना दुमफाव, आंनाव दा फैसा गैला नालाय खर'खौ आङो सेम्पु बायनो हाला नालाय सार्फजोंसो खर' लोबो। बेसेबां दुखुआव दं आंसो मिथिगौ दा। सेम्पु पेकेटसेखौनो बायनो हाला आंहाबो माखौबा फैसाखौनो हरला आरोना दुमफाव। आयुहाय, आंनाव फैसा थाइसेबो गैया होनबा बुजिया नामा? आरो नोंहाबो मानो बोरायखौलाय गारना खारखांबायनांगौ जाखो? बे बोराय मांथा थाइजौ गहेखौ इसेबां अनदोंबा नोंहानो हाबा खालामहैथाङा आरो। नै दरखार नांदों, आंहा बम्ब्र दंखायो। माथो खालामनो आरो, फैसायानो गैलाब्लाय नोंनाव। हाफांनावनो बिनोसै नामा? औ बेनावनो बियो थां। बेयावनो बिमारनोसै आं। जारलासोहाय, आंहानो प्रब्लेमाव दङ, मानसिफोरालाय मा बुजिनोसै, गावबा गावनि प्रब्लेमखौल' बुजियो, मालायनि प्रब्लेमखौ नुहुरानो। आंनाबा प्रब्लेमफोरा माला जोबगोन, माला बेक टु बेक भिडिअ लाबोबाय थानो हागोन। सार, नोंथाङा एसेबां टेनसन लानाङा, गासैबो थिग जाजोबगोन सार। मानोबा बिखाखौ दुब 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 माइ सौनाय बायदि मोनदोंलै आं। बेफोरबायदियालाय मोनखायो सार, जेबो नङा। हे इसोर, थाब थाब गुड निउस होफैदोलै डक्टरा। कंग्रेचुलेसन्स अमा राजा, नोंथाङा सानै गथ'नि बिफा जाबाय। मा? सानै गथ'नि बिफा? औ, नोंथांनि बिसिया सानै गथ'खौ जोनोम होबाय, बिनिनो सासेया हौवासा आरो सासेया हिनजावसा। फोलेरा बांसिगोनथ' आंना। सानै मानसि बानायबावनायनि। जै, दा नोंथाङा गथ'फोरखौ नायनो हासिगोन। थेंक इउ डक्टर, थेंक इउ। अमा मासे गिफ्ट हरनोसै आं नोंनो। सरि, आं अमा जाया। आइला, बोरै जानांगौ जाखोब्रा अमा जायाबालाय? बर' मानसिफ्रा अमा जाथारनांगौ ना? बर'बानो अमा जाथारनांगौ बे खोथा नङा। जानांगौलै, गासिबो जानांगौ, नङाबा मालाय हारिफोरजोंसो सेजाजोबसिगोन। जानाय लोंनायावलाय मा बर' मा मालाय हारि बेलाय, गासिखौबो जानांगौ बयबो। डाक्टर बाबु, आं दिनै नोंखौ बुजायनो सम गैला। जायखिजाया अमा मासे हरगोन आं, नों जायो जाया आं मिथिया। ला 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 लो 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 ला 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 ला। हांगोमोनदै, जों मानसि बानायबावबाय माथो, बेबो सानै। बोरो बोरो नायनि बोरो बोरो।
बेले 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 वे ओइ फाग्ला एसे लासै लासै रायलाय गथ'फ्रा उन्दुदों आच्छा ब्र थाइबानि लारु सानैबो हौवासा नामाब्रा नङा सासे हिनजावसा सासे हौवासा आच्छा तारमाने फिसाजोनिबो बिफा जाबावबाय आं हा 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 ओइबार हले ओरैबायदि ग्रेन्ड पार्टि होगोन आं ओइ हांग्रिमोनदि बिराद हेपिलै आं बिराद हेपि औ आंबो दे बिदिब्ला हांग्रिमोनदि नों रेस्ट लाथ' आं मानसिफोरनाव खबर हैनि ला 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 लो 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 ला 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 आयु इसेबां फुरथि जाथारदों अमा राजाया आच्छा दावस्रि देलाय मानो फैसा नांगौ नोंनो मा दासो देलाय बोराय हौवाया नोंनो फैसा होआखै आंखौ लाजि फोनांदों नामा हाबां आयु हाबाब नोंखौ कि लाजि फोनांनो हायो सोरबा खोन्थालाय मानो फैसा नांगौ नोंनो नांगौ आरो आंनि पार्सनेल खारनो थांनो होननानै फैसा बिबा हरनाय नङादां बेनिखायनो थगायनोसै आं मा सानहाबखो दावस्रि देलाय मानो नांमारगौ नोंनो फैसाखौ मा होननानै फोरमायबावनि आं बाथमिस बोराय थाइजौ खहेया आंनो फैसाखौनो थाइसेबो होआ सेम्पु बायनोबो फैसा गैया लिपस्टिक बायनोबो फैसा गैया आरो मा मिथिगौनो फैसा गैयिनि थाखायनो फेनखौनो जिला जिथा हाथरखि नुजानाय फेनसो गानबावदों आं नुबाय हाफाङा आंनि खोथाखौ खोनानानै बोरै गिहं हं जालायथारखो खुगाया होमबा नोंना बोराय थाइसेबो फैसा होमारा आरो नोंनो होआ होनखाबायानो दा हाथरखि नुजानाय फेनसो गानो होनबा बुजिया नामा हाथरखिया नोंना माखौबा मिनिनो ओंखारदों जि फैसा दं हरबानो जाबाय मिनिनो ओंखारदोंहाय मा आङो बाथमिस मिनिनो ओंखारलायबावदों माखौबा दावस्रि देलाय हा माबाफोर मावदो आरो नोंबो मावगोन र' धैर्य खामानिफोरखौ गाबोन मावगोन समफोर मावगोन होननानै बुंजायालै दावस्रि देलाय जि सम दङ बे समावनो मावनानै लानांगौ बेहाय बाल फैसाखौल' हरदो आं मावगोन ना जागोन दे आं ट्रान्सफार खालामगोन आच्छा बेसेबां हरगोन दे 500सो हरबा जाया होमबा बालावबो नाङा आंनो बे 500 थाखा फैसाखौ माबालिथो माहाजोन जागारदोंहाय 500ल' फैसा हरनो थाखाय ओइ माहाजोनबानो फैसा थाबाय थायो नामा जोंबो फैसाफोरखौ खस्थ' खालामनासो मोननायहाय जागोन दे जायखिजाया 500 थाखा फैसायावनो मोननै जिर' लगायदेरबाव आरो मा माने 5000 औ 5000 बेसेथो हाथरखि नुजानाय फेन गानबाय थाबाव नोंलाय दा हरदोलाय आं खोनासंला बिनि रावफोरखौ माहाय नारजुदां फैसा बिदि होनबानो हरगोन नामा ओइ हाबां हरहाय बाल आं हरफिनगोन ना बोरायनिफ्राय खावनानै हरफिनमारगोनथ' नों दावस्रि देलाय औहाय बाल आंलाय नोंनि फैसाखौ लानानै बहा खारगोन दे नङाबा बे फैसाखौ लानानैनो खारनो नागिरदों आं जेरावबो खारनो मोना खिन्थु फैसाखौ लानानै आंनो हरफिननांगोन जागोन दे माखौबा लानानै खारजानो गिलायलायो हेलौ मा गथ' जावजा जादों सोरहाय नाजुबदां सोर हांग्रिमोनदिया सानै गथ'खौ जोनोम होबायनो आयु बाला मालायसो आच्छा दे अमा राजा आं दसे उनाव थांगोन आयु हांग्रिमोनदियाबो देनजारहाय हा नोंहाबो जावजा गथ' खांदो आरो नोंनि बोरायजों बालजों होननानै बुंदों बे बाथोनि बोरायजों खुदुं जाबावासै आं जाबाय मासे पार्सनेल खोथा खोन्थायोब्रा नोंलाय ओइ दासो देलाय दे खोन्था आंनो खोन्था जेबो नङा होद गोदाव सोरावलै नोंसोर हिनजावफोरा मा रायलायबाय थालै आं थांनोसै मा होनदों दासो देलाय बोराया नोंखौ खुदुमा होनदों नामा नै आंसो खुदुम जाया दरखार गैया ओरैबायदि सिगिना दोनखादों आं बोरायखौ बोराय आंनि खाथियावबो फैखाया बोराय हौवाजों हाबा जानांब्ला बेसेबां असान्थि बेखौ आंसो बुजिसै आरो आच्छा दे आंनि दुखुआथ' थाबाय थासिगोन अन्नानै भिडिअखौ लाइक मोनसे होलांदो बाल दे लोगोफोर आरो दम्फ'आ दहायनो खोन्थाखाबाय दम्फ'आ प्रब्लेम जागासिनो दं होननानै दे बेनिखायनो भिडिअआ एसे गुसुं जाब्लाबो एडजास्ट खालामदो दे बाय बाय